फाइकानरक हिनके बाहाय तंबाय काइसा कचाम डायलग तंगो इतनी जवाब पाथर बारि जागो हिनै हिनके तिनि सिं अ कग्न तैनो सालायनाय किसा थान्दा थान्दा के आं तो जे रोज भिडियो खाइ फेमानि अनेक बालुखा ताबुक सिक जरतै आं पब्लिक रौनि सपोर्ट दगबो मानै तंगो ते आबुनि लगे लगे काइसा कुइसु बुद्धि जिबे हेटर्स मोखां बेहिया हेटर्स चुटिया हेटर्स सेन्स क्रिजात हेटर्स सकबो मानै तंगो बाक्साबा आन भिडियोस नि कमेन्ट बॉक्स फायै पैराग्राफ हाके कमेन्ट सक खाइपायो ते बाक्साबा इनबॉक्स फायै नांनुया कग रक सापायो ते बाक्साबा हाव फेले आचुगै आनो कुटुगै भिडियोस लामै यूट्यूब अपलोड खायो स्काई एमबी वर्सेस मोखां बेहिया हेटर्स हिनै टाइटल रिवै हिनके उसकांनि हरो आं फेसबुक वाइसा व्हाट्सएप वाइसा यूट्यूब वाइसा ते इंस्टा वाइसा के बेराय तंगमानि आफुरो खरकसा आनि सपोर्टर आनो कुटुकजाक भिडियोस नि लिंक न आनो इंस्टा ओ सेंड के रहरका हिनके बटै तामसा फास फासिदे अ कग्र न लेफ्ट साइड तनै राइट साइड थांलायसिनाय ओइ मुसुगुसा स्काई एमबी ननो मांखाय गोदाना तानसिपायनो मुसुगुसा उमा निने आ कग्र खनावै आं किरि सुका ते नक निसे अंखर लाग गलाका चल बोजड़ी के बस गोदना तानसुई पाइते नाफो बिनि बॉडी शेप न नुगुनि सिजागै तंगो यांके बोले बिनि हाइट आनि गोदना जरा फनसे इंगलाक साक साक न सेंक्रा खने वानसुगुना यां रियलिटी बके बोले हान्य नांगने साप्रि निब्बासे निब्बानि बिसिंगो फनो बके पुरा दाम कम नि लो क्वालिटी नि जाचित्रा जात निब्बा गांजा नंगनगि फेगै फाइ और वीडियोस लामफाइ क्वाताना आमोटो निनि मकल नुगुनि साइमानै तंगो आसिकसे नों आनो कुटुकना मुसुंगि तंगा हिनके काहाम करंग फुर रगा फनो वीडियोस लामै कुटुक दिबा मो निनि मार्क्स निन मा मेन सुंफुरना हांजों मेन सुंफुर थांगो हस्पिटाल मान दा निन मार्क्स 10 टाका दा मार्क्स रकबाय जोंहा मार्क्स थुबदै मार्क्स बो मार्क्स नि कक साकाबो आनि यूट्यूब लोगो नि ककनो साकाता इहे दुनिया नि बो बरि रके पीरियड अंब्रुम बुरुम न हॉस्पिटल लोगो थांगिनो आबो आमो हाय हिनके बाय एवरी मंथ तो हॉस्पिटल बरि रक मांस को बुलुंगि तंखामंग बलासा मो बुरो ने आसक सिया चेरे आजके हिनो ओ त्रिपुरा हावबा सिया चेरे याबो शिवइन सावि तंगो माने बिनि रक नि बरक रक एवरी मंथ पीरियड अंफ्रो हॉस्पिटल लोगो थांगिनो बर्स जेंगि तंगिना आबो नि बागिनो बुइनो बो आबो हाय अंगना हनि बो वानसुगै कॉन्फिडेंट के आरो तंगनो गेदे बानंग आव ब्लेना आसिक दिननि तिनि नंनांग मा कग्रनो साचिओ अ चुटियानि वानसुक मुंसनाय दिबा जे आमटी मार्क्स तुमने रक जतो हॉस्पिटल मांगसन हाउ तुबलाय तंलायखना आमो हाय मार्क्स रक बा आजकल जतो दुकानो मानथक ब्ले नोंनु गेदा आखन बाहाय केला तै नुकसिनायबा बरि रक बुफ्रु मेन्स आबरक मांगसे बिनि बखरको चलुइ तंगो हिनकेबा जेकेने मेकेने थांके बो डीपली आबुनो मांगसे वानसुकइ तंगो खेबा तै बाहाय केले एवरी दुकाननि मार्क्स खाचि जाग्रंग नुकसिनायबा तै आं गसिओ आनि आबो 10 टाका दामनि वन टाइम मार्क्स न तै निनि आ मार्क्स बो आनि मार्क्स नि सिलाय दाम न हाइफानो निनि आ मार्क्स इंग्राज बरि रकनि जंगिया पेन हायंगि तंगो बिसास थांगिया हिनके नायनो दिको चुटिया आमते हाय मार्क्स बजे नों आरो आसुक पिकअप रिवि तंग मुसुगुसा मतम सुना ना खेले बिस्ति कांगना किरि जागो दाम कमनि नमा ना हांजोक नि बिसंगे कय लाख टाका दाम ले बिस्ति फुरकासर आ मोटम सुना नाइके लिपस्टिक कागना किरिजागो हिमा गान्नो रोज खाइजाक माने बागैदे नों चलिजाक आकन आनपाट गावार रक बटाइ ब्रो रोज भिडियो नि मीनिंग रकनो बुजिसिनायबा बिनि वान सुक मुं ताबुक खनो 1945 नि वान सुक मुंखो कुबिकक आबोनो क्वालिटी कमनि लिपस्टिक नि बागैनो तो मोटम काइसारिमा बायनो आ लिपस्टिक न कागना किरिजाक ना बले ते बिनि सानि कुनु कक सिकरिका आ रिपीटेड कक मांगनो नुमा निबि नानजक इको अवार्ड सिमे बिन थानि गदना मुरा बायना मुसु आ बेरा कुनाव यंगला सिप्लक हाके खुचरोइ आसुगुजि नों आरो सावितं गोदना मुरा बायना दे मुजं हिनै खरांसे सित्रा लांमानि नायदिबा बिनि हरेक माल फालनाय रकनि हायंगि तंगो आरो आमटे इंग तंमानि सिलाय थाने हरेक माल बिसेस खाय तंगो जे नंबो खोनादे मिन बागै आन जेब दिने सुसाइटिं थांगा बुजिखादा निनो गानखो खोनावै पा निनि बुरा जेब रक तंबो द टंगि फानो मान नाटा इको 12 बसरनि नि बिरक नाटा टांगि हिनके निनि आबोहाय अ बिसिंगो टी-शर्ट चुमै साकाव शर्ट चुमै बटाम थेपाजाक स्टाइल रक बायतो अ 12 बसरनि नि बिरक सिबिनो इम्प्रेसिं नाय तै नों आबो टाम रक साइ तंगायनो आनि गान नक खोनावै निनि जीएफ सुसाइड काय थैथां गारक हिनै आनि गान ब्र तंबा हा नुखदा माल नोंगै फेकजाक रक जेफोर पानो आबोहाय उल्टा पाल्टा कग्रनो मांगनो सानाय बसरन सिंगारं नाले हिनके तैसे साव बस आरनि सिंगार ना ब्ले हिनै कके मोटम सुना नाइके लिपस्टिक कागना किरिजागो हिमा गान नि सिंगार फुंडा बिनि जीएफ खे पब्लिक रक जट काहामगेनो साइमानो आ गानो फीमेल सिंगार से करै हिनै आमोसे बके आरो मुकांगरि मिथ्र थरके सावै तंगरागो बिनि जीएफ से आरनि सिंगार हिनै वाइसा साव आनि गानो खोनावै बिनि जीएफ सुसाइड काय थैथां का हिनै हिनके तैसे साव बिनि जीएफ से आ गाननि सिंगार हिनै बुजि मानलिया आ कगनि बिसिंतै तामनो जानि बो साना नायखा नोंबा उफ कग रक बो लाइन पाइन करै और लावड़ा जादनि नां नंयार
Asik rok baile nijise nang nuya kokno sawi tongo jagao. Amose boss ituisa ano nang nuya kok sawi ni sai tongna kheba. Hinbudi o salan mo khang nai bugat hinai nin mo khang sak na naikha Oh, nang expect kai tongo haida. Nini mukhang no tui ang jogri wana hinai. That's mean nang busio. Nini mukhang yong la siplok hai hinai. a kolya kana khaya kade musu saman dana musungna gadana mo rama bayina Hai no hai repeated chel mother chot hinke tinin baga videos asik no. So bye, be with you every time.